हेलो फ्रेंड्स बरायबाय बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनलाव आशा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा एडिआरइ साख्रिनि एग्जाम डेट मोनथिखाबाय दा ग्रेड 3 नोंथांमोननि डिटेल्सखौ लाबोदों दा बेनो जाबाय सेलारि बेसेबां मोनगोन आरो लोगोसे ग्रेड 3 आव मा पोस्टआ थामरो मा नाम थायो मा डिपार्टमेन्टआव थायो स' बिनि सायाव डिटेल्सखौ नायगोन सिगां बोसोरनिखौ कम्पेयार खालामनानै देग्लायनि सायावबो आपडेट लाबोदों बेनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट गोनां आरो गैयै नोंथांमोना मा पोस्टआव साख्रि मोनहैगोन थ' बिनि सायाव बिग आपडेट लाना फैदों स' बेखायनो रिक्वेस्ट खालामदों भिडिअखौ नायग्रोजोब अब्लासो नोंथांमोना कमेन्ट्स खालाम डाइरेक्ट कमेन्ट्स खालामनाङा खायसे भिडिअ नायग्रोआलासिनो डाइरेक्ट कमेन्ट्स खालामो स' नोंथांमोना नायग्रोजोब अब्लानो गासैबो डिटेल्सखौ मोननो हागोन स' बेनिफ्राय जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना ला जेब्लायबो एडिआरइ आसाम पुलिस सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजों आपडेट मोननो हागोन बेनो जाबाय बडो जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा जोङो एडिआरइनि एबा सेबानि अफिसियेल साइटआव फैबाय एग्जाम कन्डाक्ट खालामगोन सेबाया बेखौ मिथिखागौ दा जोंहा ग्रेड 3 ग्रेड 4 साख्रि दङ आरो बे ग्रेड 3 निखौ जों नायनोसै दिनैहाय ग्रेड 4 खौ नेक्स्टआव लाबोगोन दा जोङो ग्रेड 3 खौ नायनाय लोगो एडमिट होनोबा जों माब्ला मोनगोननो नैबाव मोनगोन आरो बेनो जाबाय जोंहा 15 सेप्तेम्बरावसो जागोन नालाय एग्जामा बेनिफ्राय जोङो हमना ला जोङो फार्स्ट सप्तायाव जों मोननायनि चान्सआ दङ सेप्तेम्बराव एडमिट डाउनलड खालामनो आरो बे एग्जामा लकेलाव जागोन गावनि होम डिस्ट्रिक्टआव जागोन नोंथांमोना जेराव प्रेफारेन्सखौ होदोंमोन बेयावनो आनजादा कन्डाक्ट जागोन अके आरो बे आनजादाव मार्चआव नोंथांमोनाहाय एग्जाम होनांगोन माने अफलाइन एग्जाम होनांगोन आरो थ' बेखौ नोंथांमोना मिथिखागौ दा जों अफिसियेल नटिसखौ जों बेयाव नायग्रोनांगोन माने पोस्टआ माबादि दंमारोमोन दा बे पोस्टखौनो जों नायगोन डिटेल्सआ थांनाय बारावबो पोस्टआ दंमोन नालाय देग्लायनि पोस्टआ गैयाब्लाबो जोंहा 7600 एबा 8000 नि खाथियावनो थागोन नोंथांमोना आरो समजों लोगोसे बिनि सायाव गोदान अफिसियेल नटिसखौ बिथांमोना होगोन होनना बुंदों प्लास सिलेबासखौबो बिथांमोना होगोन होनना बुंदों नाथाय सिलेबासआ गासैबो सेमान थायो नाथाय देग्लायनि टटेल केन्डिडेट्स होनोब्ला 18L दङ अके ग्रेड 3 ग्रेड 4 लानानै दा बेखौ नायोबा एग्जाम माखासे सिलेबासआ चेन्ज जागोन नामा बेयाव सोंलु जादों दासिमबो अफिसियेल नटिस होथ'वाखै आरो सेमा बुंदों थाबैनो साननैसोनि गेजेरावनो सिलेबासखौ होगोन होनना बुंदों नाथाय थांनाय बाराव नेगेटिभ मार्किं गैयामोन दे स' देग्लाय खालामनोबो हागौ मानोना टटेल केन्डिडेट्सखौ नायोब्ला ओरैबादि बुरजा बेखायनो नेगेटिभबो थानो हागौ बाट थाया उननि बाथ्रासै जेब्ला गोदान नटिस फैगोन जों मोननो हागोन स' बेखौ दोनथ'बाय दा जोंनि पोस्ट केटेगरिया ओरैबादि दङ 1 2 3 दङ जोंहा लास्टआ जाबाय 10 पास लेभेलनि बेनो जाबाय ड्राइभार पोस्टआव 418 दङ स' बेनिफ्राय बिनि सेलेक्सन प्रसेसखौ नायोबा फार्स्टआव एग्जाम आरो बे एग्जामाव 150 मार्क्सनि जागोन ड्राइभाराव स' बेनिफ्राय स्किल टेस्ट दङ बे जाबाय ड्राइभिं टेस्ट दङ बिथांमोना ड्राइभिं टेस्ट पास खालामबानो लास्टआव काट अफ लानानै साख्रि देन फैबाय जोंहा केटेगरि 2 बेनो जाबाय नोंथांमोना एचएस पास लेभेलनि स' बेवहाय आर्ट्सबो दं कमार्स दं साइन्स दङ बिनि पोस्टआ 3127 बेयाव गासै 11 लाख केन्डिडेट्सआ दं होनना बुंदों सिएमआ डिक्लेयार खालामबाय अके बेयावनो बांसिन एप्लाइ खालामदों देन जोंहा डिग्री पासआव मोननै केटेगरि दङ बेनो जाबाय सिम्पल डिग्री पास बेनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेट गोनां नोंथांमोना 6 मान्थ्स मिनिमाम प्लास खायसे डिप्ल'मा गुबुन लानाय दङ बेयाव पोस्टआ 4055 दङ दा बिनि सेलेक्सन प्रसेसखौ जों नायोबा नोंथांमोना मिथिखागौ जे फार्स्टआव जोंहा रिटेन एग्जामानो जासिगोन अके फार्स्टआव रिटेन एग्जाम जासिगोन बेनिफ्राय सेकेन्डआव स्किल टेस्ट जागोन बेनो जाबाय कम्पिउटार टेस्ट दङ दा बेवहाय ओरैबादि जायो आरो नोंथांमोननि पोस्टआ जों मिथिबाय जे कम्पिउटार सार्टिफिकेट खायसे दं गैया अब्लाबो जायनो गैया स्किल टेस्टआवबो नोंथांमोना टाइपिं टेस्ट खालामनांगौ जागोन बा गुबुन माखासे फर्मेट नोंथांमोना क्रिएट खालामनाय बेनि सायाव नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन जास्ट नोंथांमोना कम्पिउटार स्किल टेस्ट दं अके बेखौ नोंथांमोना 25 मार्क्सनि खालामनांगोन अके स' बेखौ खालामनांगोन एग्जामा डिग्री पासआव 175 अके 175 बेनिफ्राय एचएस लेभेला 150 एबा डिग्री लेभेलनिजों मिलाया बे एक्सट्रा दङ एग्जामाबो एक्सट्रा जागोन देन ग्रेड 4 होनोबा 135 नोंथांमोना मोनदों स' दानिया जों मिथिबाय ग्रेड 3 जोंहा बेबायदि पोस्ट दं होननानै दा जोंहा बे ग्रेड 3 नि आन्डाराव हमना ला 8000 पोस्टआव मा डिजिगनेसन दं मारे पोस्टआ माने मा खथा दङ मा साख्रिया मा नाम दङ जों दानिया बेखौ नायनोसै दा बेखायनो आं लाबोबाय सिगांनि अफिसियेल नटिस बेनो जाबाय थांनाय बारनि दा बेखौहाय होयो आगस्ट जानाय लोगो होयो बेखायनो बिथांमोना एग्जामनि सिगां देग्लायबो पोस्टनि डिटेल्सखौ होगोन ग्रेड 3आनो जा आरो ग्रेड 4आनो जा अके स' बेहाय माने एसेबाबो गोरोबखागोन जेबो फाराग थाया मानोना अफिस लेभेलाव पोस्टआ दासिमबो फिलआप जायाखै नालाय जेरावहाय 3000 गाहाम पोस्ट होदों दा बेखायनो माने पोस्टआ गोरोबखायो दा जों मेनलि सेलारिखौ नायगोन जे जों ग्रेड 3 साख्रि मावोब्ला स' बेसेबां सेलारि जागोन गोबां मोनथिनो लुबैयो नोंथांमोना ग्रेड 3 लेभेलाव दा बेखौ जों नायग्रोनोसै जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनो लास्टआव लाइक खालामना दाबाव आरो लोगोसे कमेन्ट्सबो खालामना दाबाव
So दानिया फाइनाली जों नायबाय नोंथांमोननि ग्रेड 3 साख्रियाव ओरैबायदि सेलेरिया जागायगोन 14,000निफ्राय 60,500 एबा 14,000निफ्राय 60,000 बे जाबाय नोंथांमोननि सेलेरि नाथाय आरोबाव लोगोसे बेखौ लानानै पोस्ट वाइसआवहाय ग्रेड पे होननाय G.Pay होननाय थायो दा बेनो जाबाय नोंथांमोननिया 5,200 आरो मोनसे जाबाय 8,700 दा बुजिबाय जोंनि पोस्ट केटेगरिया ओरै दं HS पास लेभेलाव 5,200 मोनगोन नोंथांमोननि ग्रेड पेआ आरो डिग्री पासआव 8,700 नाथाय सेलेरिया 14,000निफ्राय 60,000 जायो दा ओरैबायदि केटेगरि दङ जेरावनोखि डिग्री पासल' जेबो डिप्ल'मा गैया बेयाव पस्टआ जुनियर इन्सपेक्टर दङ मेट्रन दङ बेनिफ्राय SI दङ बेनिफ्राय नोंथांमोननि इन्सपेक्टर दङ गोबां रोखोमनि एसिस्टेन्ट नोंथांमोना कमार्शियेल अफिसार दङ स' बेहाय नोंथांमोना मोनदों आरो माने मोजां मोजां पस्टआवबो नोंथांमोना मोनहैयो दा ST केटेगरियाव भेकेन्सिया थायो बेनिफ्राय रिजार्भेसन थाखाय टेनसन गैया नोंथांमोना देन ओरैबायदि मोनसे पस्ट दङ जोंहा डिग्री पास प्लास नोंथांमोना 6 मान्थ्स मिनिमाम कम्पिउटार सार्टिफिकेट गोनांफोरा जाहैबाय मेनलि जे एबा जुनियर एसिस्टेन्टआव साख्रि मोनहैयो प्लास JEE दाख्लि BTC होनाय बायदि JEE दङ बेयाव मोनहैगोन एन्ड बेनिफ्राय एसिस्टेन्ट ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार एबा VDO मोनहैगोन एसिस्टेन्टआव नोंथांमोना मोनहैगोन बेनिफ्राय नोंथांमोननिया टेक्स कालेक्टर मोनहैगोन ग्राम पन्चायत लेभेलाव एबा नोंथांमोननि हमना ला दा PNRD डिपार्टमेन्टआव मोनहैगोन बा गोबांथार नोंथांमोना गुबुन गुबुन अफिसाव मोनहैगोन दा बेखायनो बे PDF फाइलखौ नोंथांमोना गासैबो डिसक्रिप्सनाव मोनगोन डाउनलड खालामदो आं गासैबो डिटेल्सखौ होला देन बेनिफ्राय जों बुजिबाय दानिया फैबाय HS लेभेलाव जायफ्रा साख्रि मोनगोन 3,000 पस्टनि बारा दं नालाय बेयाव मा पस्ट दं जों दानिया बेखौबो नायनोसै दा बे जाबाय हायार सेकेन्डारि फार्स्ट लेभेलनि दा बेयाव आर्ट्स कमार्स साइन्स दङ दा बेयाव ओरैबायदि पस्टआ दं नोंथांमोना मोनदों मेट्रन लेभेलाव मोनदों सयल कनजारभेसन फिल्ड एसिस्टेन्ट मोनदों एबा वार्कार मोनदों बेनिफ्राय नोंथांमोना गोबां रोखोमनि बेवहाय दङ आरो दा ग्राम सेबक दङ इनभेस्टिगेटर दङ बेनिफ्राय नोंथांमोना सेक्सन एसिस्टेन्ट मोनो एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव एबा इरिगेसनाव बेनिफ्राय फिल्ड एसिस्टेन्ट मोनो दा बेयाव मोजां मोजां पस्ट दङ बे HS लेभेलावबो स' बेवहाय बेखायनो ओरैबायदि केन्डिडेट्सआ दङ देग्लाय गासै 11 लाखनि बारा स्टुडेन्टस एप्लाइ खालामदों मानोना बैसोआ ओरैबायदि बारा नालाय 18 इयार्सनिफ्राय 40 इयार्स एबा 45 इयार्ससिम जोङो मोनो दा बेखायनो बेयाव मेक्सिमाम केन्डिडेट्स दङ आरो बेयाव गोबांथार माने काट अफ थांगोन स' बेयाव थांनाय बादि काट अफ होनोब्ला 75-80 गाहाम थांदों एबार 90 प्लास थांनाय चान्सआ दङ जेराव एग्जामनि टटेल मार्क्सआ नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय नोंथांमोना 150 प्लास बेयावबो नोंथांमोना भाइभा टेस्ट एबा स्किल टेस्ट लागोन आरो जेब्ला स्किल टेस्टनि बागै ग्रेड 3 लेभेलाव स्किल टेस्ट फैखायो नालाय दा बेयाव टाइपिं टेस्ट लागोन ना भाइभा टेस्ट लागोन बिनि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव मोनगोन जुदि सोरबाफोर थांनाय बाराव ग्रेड 3 लेभेलाव HS लेभेलाव साख्रि मोनदोंबा स' नोंथांमोनखौ टाइपिं टेस्ट लादों ना नोंथांमोनखौ भाइभा टेस्ट लादों कमेन्ट्स खालामबानो जाबाय दा बे एग्जामा जाखासिगोन 100% जासिगोन दा अफिसियेलि सिलेबास ओंखारबावगोन होननानै सिमा बुंदों नाथाय अफिसियेलि सिलेबास फैबाबो थांनाय बारनि सिलेबासजों गासैबो गोरोबखायो मात्र देग्लाय नेगेटिभ लागोन ना लाया बे गोदान आपडेट जागोन आरो जेब्ला गोदान अफिसियेल नटिस फैयो नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोनगोन दा बेखायनो चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला लेटेस्ट ADRE आसाम पुलिसनि आपडेट मोननो आरो हानायसेबां शेयार खालामदो जायफ्रानोखि नायनानै मोजां मोनदों